Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा बे समाव फिन Constable latest update official notice फैबावबाय। बेनो जाबाय Constableआव, ड्राइभाराव आरो ग्रेड 3 आव आरो लोगोसे गोदान नोंथांमोननि साख्रि पस्टआ फैसिगोनलाय नभेम्बर दानाव बेनो जाबाय आसाम पुलिस। दा दहाय फुङाव एसआइ लेभेलनि होबाय आरो लोगोसे एडिआरइ होबाय ग्रेड 3 आव, एडिआरइ ग्रेड 4 आ 15 अक्ट'बराव मोनगोन। दा बिग आपडेटआ बेनो आरो सबसे मोजांसिन रादाब होनोबा बेनो जाबाय जोंनि एक्स एनडिएफबी केडार्सफोराबो आसाम पुलिस साख्रि मोननो थांगासिनो दङ। मानोना बिथांमोननो 2% रिजार्भेसन दङ। दा गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव। दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैदों। दा नै बेनो जाबाय कनस्टेबल लेभेलाव। दा बे नटिसआव क्लिक खालामनांगौ आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो बेनो जाबाय गोबाव समनिफ्राय नेनाय कनस्टेबल एभिइउबि गाबोन 11:30 AM आवहाय एसएलपिआरबि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना रिजाल्ट मोनसिगोन। दा बेवहाय नोंथांमोननि पस्टआ 1645 भेकेन्सि बे जाबाय इउबि लेभेलाव आरो लोगोसे 2300 बे जाबाय एबि लेभेलाव आरो सासे पस्टआ दङ एपिआरओ लेभेलाव 114 कनस्टेबल इउबि आरो पोस्ट 1 दङ बेनो जाबाय बेकलग होनना बुंदों हिल्स ट्राइबनि। देन 58 पस्टआ जाबाय बटमेन दङ आरो 654 पस्टआ जाबाय ड्राइभार आरो लोगोसे गोबां दंबावो नै नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। माने गोबां रोखोमनि पस्टआ दङ गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि हमना ला बावहाय दङ नालाय। दा जों बेखौ मोनदों आरो दा पस्टआ ओरैबायदि बुरजा पस्ट गाबोन सबसे जस जागोन। मानोना 2023 निफ्रायनो नेनानै नोंथांमोना नै अफिसियेल नटिस नाम्बार दंखायो। 2023 आवनो ओंखारनानै पस्टपन जायै जानानै साक्सेसआ गाबोनसो जासिगोन एबा 11 नोंथांमोना अक्ट'बराव साक्सेस जानो थांगासिनो 11:30 AM आवहाय रिजाल्टखौ मोनगोन आरो। दा नायदो नै गोबां बुङो साख्रि मोना होननानै। दा नायदो नै गोबाव समनिफ्राय नाजाबोनाय 2023 आवनो प्रेक्टिस खालाम 2025 अलमस्ट 3 years गोबां नाजानानै दायो फाइनाल साख्रि मोननो थांगासिनो। बेनो जाबाय केन्डिडेट्सफोरा। दा बेखायनो बयनिसिमबो एडभान्स कंग्रेचुलेसन थाखाबाय जाहाथे नोंथांमोना साख्रि मोनोबा गाबोन बयबो कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो गाबोन अफिसियेल लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना मोननो हागोन। दा बेनिफ्राय मोनसे नैबावहाय दङ जोंहा हाइकर्ट नांदोंमोन ना बेयाव नै 202 नाम्बार्स अफ पोस्ट कनस्टेबल होनना बुंदों। अके थ' माने बिथांमोना हाइकर्टआव दङ आरो बर्थमान बिनि सायाव जेब्ला डिटेल्सआ फैबावो नोंथांमोना चेनेलाव मोनगोन। बाट जायखिजाया गाबोन मेक्सिमाम पस्टआनो आसाम पुलिस एबिइउबिआव रिजाल्ट मोनसिगोन आरो टटेल पस्टआ आसाम पुलिसाव होनोब्ला 6000 एसे बारा दंमोन टटेल गासैखौबो लानानै। दा बेनि रिजाल्टआ गाबोन मोनजोबसिगोन होनजायो आरो बे जोबनाय लोगो लोगो नैबे नभेम्बर दानाव गोदान आसाम पुलिस कनस्टेबल एबिइउबि एसआइ कामान्ड' फैगोन। दा बेखायनो गोसो बायनाङा जायफ्रानोखि गाबोन सेलेक्ट जाया नाथाय नोंथांमोना ट्राइ खालामनांगोन। दायो नायदो नै 2023 आव नाजा माने दासो मोननो थांगासिनो दं। नाथाय 2021-22 आवबो गोबां साख्रि मोनलांबाय बिथांमोना बै समाव डिसक्वालिफाइड जादोंमोन ना एबार हले मोनसिगोन आरो। थिग बेबादिनो देग्लाय डिसक्वालिफाइड जानायाबो नेक्स्ट लेभेलाव नभेम्बराव ओंखारनाय लोगो लोगोनो एप्लाइ खालामनानै मोनलांबाय थागोन। दा बेनो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जायफ्रा गोदानमोन साबस्क्राइब खालामना ला जाहाथे साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोनलांबाय थायो।